बर' रावखौ इन्टारनेटआव सोनाया बे बर' रावखौ मोनसे टेक्निकेल लेंगुवेज खालामनायनि खामानिया बे दाबो बे अफिसियेल प्रसेसआवनो सोलिबाय थादों। बे आबुं महर मोनाखै। जों आसा खालामदों उन समाव बेयो मोनगोन। दा सनितपुर जिल्लानि खैलाजुलि हालामनि बे लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरारि जथुम्माया जागासिनो दङ आरो बेहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। बे सनितपुर जिल्लायावबो बर' बिजों गायसननानै बर' राव थुनलाइ सिबिबोनाया गोबावसै, नाथाय दुखुनि बाथ्रा दासिमबो गोजौ फरायसालिफोरा सरकारि जायाखै, प्रभिन्सियेलाइज जायाखै। बर'फोरनि गेजेराव मोनथाम जोंहा सरकारजों सुक्ति जानानै थांबाय। गिबियाव बिएसि, बेनि उनाव बिटिसि आरो बावैसो बिटिआर एकर्ड जानानै थांबाय। अब्लाबो दासिमबो बे ओनसोलनि गोबां फरायसालिफोरा, बर' बिजोंनि फरायसालिफोरा सरकारि जायाखै, फोरोंगिरिफ्रा सरकारि दान बान्था मोननो हायाखै। बे जोंनि जोबोद दुखुनि बाथ्रा। नाथाय अब्लाबो थांनाय 50 बोसोर बे हालामाव बर' बिजों गायसननानै बर' बिजोंजोंनो बेनि फरायसा फरायसुलिफोरखौ गोजौ सोलोंथाइ होनो हानाया साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि थुनलाइगिरि बे जायगानिफ्राय सोरजिनो हादों, बुजिनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ बेनि गोख्रों मावथिफोर बे जायगानिफ्राय ओंखारदों। नाथाय अब्लाबो बे जायगानि सोलोंथाइ बिथिङाव जों उन गोग्लैसोनानै थानाया जोबोरैनो दुखुनि बाथ्रा। जों आसा खालामदों उन समाव जोंनि माने रायजो राजानि हास्थायनाय बायदि सरकारा जोंनि जेंनाफोरखौ सुफुंनानै होनो हासिगोन। माखासे फरायसालियाव जोङो फोरोंगिरिखौ नुनो मोनाखै, हाइ स्कुल जोंहा गोबाव समनिफ्रायनो बर' बिजोंनि फरायसालिफोराव सरकारि जायफोर प्रभिन्सियेलाइज स्कुल दङ बेहाय भेकेन्ट जाबोबाय थादों। नाथाय बे मासिफोरखौ सरकारा सुफुङाखैमोन। खिन्थु बावैसो मोनसे अर्डारनि गेजेरजों गोबां फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होदों। दा सनितपुर जिल्लानि माखासे प्रभिन्सियेलाइज बर' मिडियाम स्कुलफोराव जों फोरोंगिरिफोरखौ मोननो हादों। दा जोङो सिंगिलिमारि गोजौ फरायसालिखौ आप टु हायार सेकेन्डारिसिम जों फोरोंनो हानायनि खाबुखौ मोनसिगोन। शहीद मनिराम एकाडेमि गोजौ फरायसालिखौ 11-12सिम जोङो फोरोंनायनि राहाखौ खालामनो हासिगोन। जोंहा दाबो गोबां फोरोंगिरि मोनबावनांगौनि गोनांथि दङ। जोङो उन समाव आरो सावरायनायनि गेजेरजों नैथि खेबनि जि एपइन्टमेन्ट जासिगोन बेयाव जोङो बे लांदां मासिफोरखौ सुफुंजोबनो हागोन होननानै जों मिजिंथियो। बर' रावखौ इन्टारनेटआव सोनायनि प्रसेसा माबायदि? बे बर' रावखौ इन्टारनेटआव सोनाया बे बर' रावखौ मोनसे टेक्निकेल लेंगुवेज खालामनायनि खामानिया बे दाबो बे अफिसियेल प्रसेसआवनो सोलिबाय थादों। बे आबुं महर मोनाखै। जों आसा खालामदों उन समाव बेयो मोनगोन। दा मा होनना बुंगोन बेखौ, जे बर' रावा बावैसो भारतनि संबिजितखौ बर' रावजों जों मोननो हाबाय। बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे जोबोद बाख्नायथाव इनिसियेटिभ जादों बे। आरो भारत सरकारा जुदि बेबायदि आरोबाव गोदान पलिसि लायोब्ला अब्ला जों थाबैनो जों बर' लेंगुवेजखौ मोनसे आबुङै टेक्निकेल लेंगुवेज महरै जों गायसननो हागोन। बोसोरारि जथुम्मायाव मा मा थांखि? बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बेखौ मिरु जथुमनि थान्दै मेलावसो बुंनो हागोन। दा आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा।